Hello everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle. I'm Dr. Priyanka, I'm a dentist. I'm channel on hatai problems, dental problems, and lifestyle videos. So subscribe. So the video is a quick tip patient phwrni queries swnghornangou doubts clear So hatai cleaning, hatai safa khalamnw बेखौ आं नहाय मेल्ला मानसिफ्रा सोंहरदों स' दिनैहाय आङो एसे बिनि बारै खोन्थानो सानदों नोंथांमोननो मा जायो माबादि आरो बेजों लोगोसे टीथ whitening होनोबा हाथाइखौहाय गुफुर खालामनाय स' नोंथांमोननो आं फार्स्टआवहायनो खोन्थानि हाथाइ साफा क्लिनिं जेखौ जोङो जोंनि डेन्टेल टार्म्सआव स्केलिं होनो जेखौ जोङो जोंनि इन्स्ट्रुमेन्टजों खालामो बियो आलदा आरो टीथ whitening हाथाइ गुफुर खालामनाया बियो आलदा बे मोननैबो आलदा So फार्स्टआव हाथाइ साफा जेखौ क्लिनिं होनो बिनि बारै एसे खोन्थानोसै स' मेल्ला मानसिफ्रा आं पेशेन्टफोरनिफ्रायनो खोनादों बिसोरो आंनावहाय होनफैयो जे मेम जोङो हाथाइ साफा खालामबा मानसिफ्रा बुङो जे हाथाइया माबा जामलाङो हाथाइनि गेजेरावहाय गेप्स फैयो बा हाथाइया मेजिउनो हमो बेफोरबादि जायो नामा होननानैहाय आंनावहाय सोंफैयो स' दिनै आं नोंथांमोननो एसे खोन्थानोसै आं सिगांनो खोन्थाखाबाय जोंनि हाथाइयावहाय जेब्ला प्लाग आरो केलकुलासफ्रा नोंथांमोननि हाथाइयावहाय माबादि सिथाबनानै थायो लेयार्सै आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय जुदि सोरबाफोर नायाखै आं डेसक्रिप्शनावहाय भिडिअखौ होनानै होगोन नोंथांमोना थांनानैहाय बेखौहाय नाय स' जेब्ला बे हाथाइनि लेयार्सफ्रा जोंनि हाथाइयावहाय बिदि सिथाबनानै थायो बिराद गोबाव टाइमनिफ्राय नोंथांमोननि खुगायावहाय सिथाबनानैहाय दङ स' मा जायो जेब्ला जोङो बेखौहाय जोङो मेशिनजोंहाय साफा खालामो क्लिन खालामो होमबा नोंथांमोना फिल खालामगोन कि माने माबा हाथाइयासो बायबोबाय नामा स' जिहेतु हाथाइयावहाय बियो एफा गोबाव नोंथांमोननि खुगायावहाय सिथाबनानै थाबाय स' नोंथांमोना बेजोंहाय इउज टु जालाङो खिन्थु जेब्ला जोङो क्लिनिं खालामो बे प्लाग आरो केलकुलेसफ्रा खारजोबनायखाय नोंथांमोना हाथाइखौहाय फुरा मोनदांजोबनोसै नोंथांमोना हाथाइनि गासिबो स्ट्राक्चार्सफोरखौहाय नुगोन आरो मोनदांगोन स' बेखायनो माखासे मानसिफ्रा मा सानो कि हाथाइयावहाय जोंना गेप फैबाय बे गेप नङा नोंथांमोननि हाथाइनि गाहायनि लेयारा जिहेतु बिराद गोबाव प्लाग आरो केलकुलास मैलाजोंहाय सिथाबनानै दङमोन नालाय स' जेब्ला जों बे मैलाखौहाय जोङो हानो होमबा हाथाइया एसे गोलाव नुयो बा हाथाइनि गेजेरावहाय एसे गेप बादि नुयो स' बियो माखासे एखायनो मानसिफ्रा सानो कि हाथाइयाव गेप फैबाय होननानै ओमफ्राय आरो हाथाइया मेजिउव नामा आं सिगांनो खोन्थाखाबाय कि जोङो स्केलिं खालामबाल' जे हाथाइया जामलाङो बिदि नङा जोंनि हाथाइया आं सिगांनो खोन्थाखाबाय जोंनि हाथाइया लेयार्सजोंहाय बानायनायनि मेल्ला मिनारेल्सफोरजों बानायनायनि स' विथ टाइम्स जोंनि जानायफोरजों माखासे जोंनि जांक फुडफोर जानाय बेफोरावहाय एसिड्स दङ स' बेफोर विथ टाइम्स जोंनि हाथाइखौहाय बियो जामलांहोयो आरो बिदिनो बैसो जालांबा बा जोङो जुदि ब्राशिंआ जोंना कारेक्ट नङा बेफोरबायदि माखासे फेक्टर्स दङ जायनि माबायावहाय जोंनि हाथाइया जामलाङो स' क्लिनिं खालामबा जे हाथाइ जामो बे नङा क्लिनिं खालामबा इनफेक्ट नोंथांमोना जे हाथाइफोरनि मैला दङ बेफोरो साफा जानानैहाय गाम्स प्रब्लेम्सनिफ्राय बियो होबथायो स' बिदिनो आरो एसे मेजिउनाय जानो हागौ माबेबा टाइमावहाय फार्स्ट खालामखांबा एसे नोंसोरो सेन्सिटिभिटि फिल जानो हागौ हाथाइयावहाय बाट विथ मेडिसिन्स बा विथ टुथपेस्टफोर बेफोर विथ टाइम्स बियो खारलाङो स' आरो आं सिगांनो खोन्थाखाबाय जोङो स्केलिं आरो क्लिनिंआवहाय मेनलि हाथाइनि जोंना जेखौ स्टेन्स होनो बा जोङो प्लाग केलकुलास स्टेन्स होनोबा जोंनि साहा कफि लोंनायफोरनाय जानायफोरनि माखासे स्टेन्सफोर नांनाय बेफोरो क्लिन जाजोबो आरो क्लिनिंआ एभ्रि इयार खनसे बियो इम्परटेन्टखा स' क्लिनिंखौहाय एटलिस्ट डेन्टिस्टनाव थांनानैहाय बोसोराव खेबसे खालामजाखानांगौ स' बे जाहैबाय जोंना क्लिनिं दाना नेक्स्ट पार्टआव फैनोसै जोङो टीथ whitening स' टीथ whitening मानसिफ्रा होनो मेम साफा खालामनानैहाय हाथाइखौ माने गुफुर नुहोनाय दानि एट प्रेजेन्ट सिनेरिय'आवहाय अबभियासलि सोर माने बिउटिफुल स्माइल लुबैयो बयबो माने गुफुर हाथाइ बयबो गुफुर लुबैयो बाट जोंना नेचारेलि जोंना हाथाइया एफा गुफुर नङा बल्कि जोंना इनामलनि थाखाय कालारा एसे खायसेना येल्ल'इश जायो बा खायसेना माबा जायो एसे स्किन कालारफोरखौ लानानैहायबो डिपेन्ड जायो स' जोङो टीथ whitening होनोबा मा टीथ whiteningआ मोनसे प्रसिडियर जेखौहाय ब्लिचिं
ब्लिचिं होनोबा मोनसे केमिकेल्स माबाजोंहाय बेखौहाय ब्लिचिं खालामो हाथाइखौहाय स' नोंथांमोननि अरिजिनेल मा कालार बेनिफ्राय एटलिस्ट नोंथांमोना जुदि टिथ व्हाइटेनिं खालामोबा मोननै मोनथाम शेड्सफोर बियो गुफुरसिन जानो हागौ स' जोङो टिथ व्हाइटेनिंआ एसे प्रसिडिउर्सफोर थायो बेखौहाय जुदि आङो उनावहाय आंनि पेशेन्ट्सफ्राव खालामोबा आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' बियो कमप्लिटलि क्लिनिंनिफ्राय बियो एकदम बियो आलदा टिथ व्हाइटेनिंआ एकदम दस्रा प्रसिडिउर मेरला सिख्लाफ्रा गर्ल्सफ्रा मिथिगोन जेरैहाय फेसआवहाय मोखाङावहाय ब्लिचिं खालामो बिदिनो हाथाइनिबो ब्लिचिं जायो थ' बेखौहाय एसे खननै खनथाम रिपिट खालामबाय थानोबो जानो हागौ स' बियो माने नोंथांमोननि नेचारेल हाथाइनि जास्ट मोननै मोनथाम शेड्स बियो हाथाइखौहाय गुफुर खालामो आरो माखासे खोथाफोर एसे गोसोआव लानांगौ जायो जुदि टिथ व्हाइटेनिं खालामनांगौबा सिगांहाय जोङो हाथाइफोरखौ स्केलिं खालामनानै एकदम साफा खालामजोबनानैहाय जुदि माबाफोर बिदिनो क्रेक बा माबाफोर हाथाइ बायनाय हाथाइ एम्फौफोर माबाफोर जुदि बिसफोर दंजोबोबा बेफोरखौ गासैखौबो ट्रिट खालामखांनानैहायसो जोङो टिथ व्हाइटेनिंखौ खालामनाया मोजां जायो स' माखासे खोथाखौ एसे गोसोआव लाखिनांगौ जायो आसा खालामो नोंथांमोना एसेबाबो डाउट्सआ एसे क्लियार जाबाय होननानैहाय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब आरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो बिदिनो नायलांबाय थादो आं इनफर्मेटिभ भिडिअस लाबो